बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउसआव दङ बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ एचएसनि फरायसाफोरखौ फोरोंदों। दिनै फिन बिटिआरनि गाहाय प्रमद बर'खौ फोरोंगिरि महरै नुनो मोन्दों। दिनै बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ बाक्सा जिल्लानि निकासि एचएस फरायसालियाव थांनानै फरायसालिनि खामानिफोरखौ नायगिदिङो। लोगोसे फरायसालिनि फोरोंगिरि, फरायसाफोर आरो मावख'गिरिफोरजों लोगोसे सावरायलायो आरो फरायसालिनि सुजुग सुबिदाफोरखौ नायबिजिरो। मख'नो गोनांदि प्रमद बर' बिथाङा थाखो खथायाव हाबनानै फरायसाफोरखौ फोरोंथायबो होयो। बारग' एनडिपिफोरखौ असमिया खौरां बिजोङा बदनाम खालामदों एबा बारग' एनडिपिनि सायाव असमिया खौरां बिजोङा नंखाय खौरां फोसावदों। मख'नो गोनांदि गुवाहाटी गरामारायाव सासे सुबुंनि हाखौ बारग' एनडिपिफ्रा दखल खालामदों होननानै असमिया खौरां बिजोङाव फोसावनाय जादोंमोन। बे नंखाय खौरां फोसावनायनि सायाव गुवाहाटी बारग' एनडिपि बिथांमोना गोख्रों फिननाय होयो आरो बे खामानियाव बारग' एनडिपिआ जेबो लोब्बा गैया एबा आखाइ गैया होनना बुंथियो आरो इयुनाव बेबादि नंखाय खौरां फोसावनानै बारग' एनडिपिखौ बदनाम खालामोब्ला गोख्रों राहा लानाय जागोन होनना गोख्रों रावजों बुंथियो गुवाहाटी बारग' एनडिपिआ। बिटिआरआव बेनार पस्टार बिसिनायनि बादायलायनाय सोलिगासिनो नामा? बे बाराव सिनाय मोनै दुथांफोरा एबसुनि पस्टारखौ बिसिदों। सोलिबाय थानाय आइएसपिएलनि गेलेनाय बादायलायनाया जोबैयावनो बाक्सा जिल्लानि मुसलपुर आरो क'क्राझार जिल्लायाव गेदेमा सुबुंफोरनि बरायनाय पस्टारखौ बिसिनायखौ लानानै दावराव सोलिबाय थानाय समावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि 55थि बोसोरसालिया जथुमनि थाखाय उदालगुरि जिल्ला डिमाकुसिनि सुक्लाय दालां सेराव फोसावथाय महरै होना दोननाय पस्टारखौ सोरबा सिनाय मोनै दुथांफोरा हरनि समाव बिसिना गालांदों। बे पस्टार बिसिनायखौ ओनसोलनि रायजो राजाफोर आरो डिमाकुसि दखरा एबसुआ दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे गोख्रों रावजों सोंखारियो। लोगोसे बे जाथायनि सायाव डिमाकुसि पुलिस थानायाव गसर थिसननाय जासिगोन होनना डिमाकुसि दखरा एबसुनि आफादगिरि मनज बसुमतारिया फोरमायदों। बिटिसिनि मुसलमान सुबुंफोरखौ लानानै इएम राकेश ब्रह्म बिथाङा बेरफुसार बिबुंथि लाखिदों। मुसलमानफोरखौ भटनि बेंक बुंनाय जायो। मानो नोंसोरो दिनैसिमबो भटनि बेंक जानानै दं? भट फैयोब्ला मुसलमानफोरखौ हेंथा दोलोफोरा बुङो एबा आगुनि दोलोफोरा बुङो 500 रां होब्लानो जाबाय। मुसलमानफोरनि गामियाव मानो लामा दालां बानायना होनांगौ? 500 रां 200 रां होब्लानो मुसलमाननि भटखौ बेसेबां नांगौ होनना बेबादि सिन्ता धाराया जुग जुग समनिफ्रायनो सोलिबोबाय थादों। बे परिबर्तनखौ बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा गिबि खेबनि थाखाय लाबोदोंमोन। नाथाय नोंथांमोना गोरोन्थि मावदों। नोंथांमोना सिनायनो रोंदिया सोर मुसलमाननि लोगो। नोंथांमोना 500 रां 200 रांनि थाखाय सिनायनो रोंदिया होनना। लोगोसे सिगांनि सरकारा मुसलमानफोरखौ अरायबो थगायबोबाय थादों होननाबो मुसलमान सुबुंफोरनि सिगाङाव गोख्रों रावजों बुंथियो इएम राकेश ब्रह्म बिथाङा। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।